हाग्रामा महिलारि होनोबा खोथा बुंथावथाव मानसि नंलिया पुरा आसामाव सोलिगासिनो इलेक्शना हाग्रामा महिलारि होनोबा खोथा बुंथावथाव मानसि नंलिया कारन बयबो मिथिखागौ बे मा थाखोनि मानसि दा गतिके मैयानि जि माने जोंनि मानगोनां सीएम सारनि खोथाखौ जि रोखोमनि बुंदों बिथाङा बिराद माने मुगैथावथाव आरो लासिंसिंथार मानोना प्रमद बर' बिथाङा जेब्लानिफ्राय माने बर' फरायसा आफादनि आफादगिरि महरै जोंनि बे बर' हालामाव रायजोखौ सिबिनानै खामानि लादों अब्लानिफ्रायनो हाथियारनि एगेन्स्टै गोबां बार माने होख्रावबोगासिनो दङ भारत बंसनि गासैबो प्रधान मन्त्रि बिथांमोना बयबो मिथिगौ बिथाङा शान्ति लुबैग्रा सासे दैदेनगिरि आरो दिनै बिथांखौनो बिथांनाव हाथियार दंमोन बिथांनिनो हाथियार बे रोखोमनि खोथा बुंनानै माबाया हाग्रामा महिलारिया जि रोखोमनि थाबथा खालामदों बे थाबथा खालामनायखौ बर' रायजोफ्रा गासैबो मिथिखागौ बिथाङा मुगैथावथाव खामानिखौ अराय मावबोगासिनो दङ जुमुदै गारथावथाव खामानिखौ अराय मावबोगासिनो दङ बेनिखायनो हाग्रामा महिलारि बिथांखौ आं बुंदों बिथाङा जौ लोङै बिथांनि जि नार्भ जि ब्रेननि नार्भ बे गासिबो डेमेज जाजोब्बाय बिथाङा ट्रिटमेन्ट लाहैनांगौ तेजपुराव बिराद थाबैनो बिपिएफनि माखासे माने दैदेनगिरिया बिथांमोना बिथांखौ सहाय खालामनांगौ नङाबा बावैसोनि उनावनो जि साफा सानै बिपिएफनि दैदेनगिरिफोर दङ बिथांमोनाबो गासैबो गारजोबनानै जोंनि इउपिपिएलआव हाबनो थांगासिनो दं बे खोथायासो सैथो जागासिनो दं आरो हितेश बसुमतारी आरो हाग्रामा महिलारिनि हाथियारनि खोथाखौ लानानै बर' रायजो राजाया गोदोनिफ्रायनो मिथिखानाय खोथाखा बेवहाय गोदानै बुंनांगौ खोथा गैया हाग्रामा महिलारि बिथाङा अराय सम हाथियार दैबोनाय मानसि आरो हाथियारखौ रानथिंनानै जोंनि बे बिटिआर हालामाव अराय माने आन्दलन माने गन्दगल खालामबोगासिनो दङ हाजार मानसि बिथांनि खुंथाइ गोहोआव थानाय समाव बिथाङा मानसि माने धंस खालामबोजोबदों बिथांनि सरकारनि समावनो बेनिखायनो आं बुंनो सानो जे हाग्रामा महिलारि बिथाङा राजनितिखौ गारनांगौ आरो जिहेतु आं बार बुंगासिनो दंखायो जे तपस्या खालामनो हिमालयआव दंहैयो बिथाङा गतिके आरो फिन खेबसेबाव जिहेतु मैया जोङो बिथांखौ फैनाय नुदों आरो आं बिथांखौ खावलायबावो आरो खनसेबाव 1 बोसोरसोनि थाखाय आरोबाव खनसे हिमालयआव थानानै फैबावनांगोन अब्लासो बिथाङा सान्थि भाबै बेयाव थानो सोलोंगोन आरोखि रोंगोन आरोखि पुरा आसामाव सोलिगासिनो इलेक्शना बिटिआरआ आसामनि बिथोरावनो इलेक्शना बिटिआरआवबो जागोन आरो नैबे खोथायासो गुरुत्तपुर्ण बिपिएफनि गोदोनि मन्त्रि आरो इएम बिथांमोननि गासैबो जि माने सरकारि हाखौ एनक्रस खालामना लादों बेसो बे सप्तानि गेजेरावनो इलेक्शन जानो थांगासिनो दङ आरो बेखौनो बिथांमोना मोनथिखानानै खिथुआ गरम मोननानै दिनै जोंनि जि माने मैदेरनि लामा मुफुरनि लामा जेराव माने थायोमोन बेखौ जाय माने सुबुंफ्रा बर'आनो जा हारसायानो जा जायबा एनक्रस खालामदों बेखौ जोङो बिथांमोनखौ बुंदों जे बे जायगानिफ्राय दोरोदनानै गावबा गावनि जि आसल गामि बेयाव थाहैनांगौ आरो जों बिथांमोननो हा होनायनि पाट्टा होनायनि खामानिखौ मावगासिनो दङ गतिके जायफ्रा बे सप्तासेनि गेजेराव जाय मन्थ्रिफ्रा जाय इएमफ्रा एनक्रस खालामजानो गिदों बै बिथांमोनासो दिनै बे खोथाखौ बाराद्राय बानसावहोदों बाराद्राय दामगासिनो दङ बेसो सैथो आरो